वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल बड'सा प्रडाक्शन नैया एबार आरो जोंनि रंजालि बैसागोजों लोब्बा लाखिनानै आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय बे नैथि खोन्दो जागोन नैथि खोन्दो बेनो गामिनि रायजो राजा न'खर न'खर हाबनाय बेरायनाय मागिनाय बे भिडिअ 2023 मायथाइनि बेखौ नोंथांमोना बे खोन्दोआव नायलायदो बेसेबां मा मेथाइ रोजाबदों बोरै नांदों एबारनिया गुबुन न'खरजों थांलायनोसै दहायनि बेनि आवगायनि मोनसे भिडिअखौ नोंथांमोननो आं दिन्थिबाय बे न'खरसेनिमोन आरो बे न'खरसेनिखौ आं दिन्थिलायनाय बायदि न'खर आं एसे खोन्दो खोन्दो दिन्थिलांब्ला नोंथांमोना गोजोननाय मोनगोन मानोना होमबानिया माने आबुं नुगोन आरो नङाबा एसेद्राय होयोबा दसे होयोब्ला एसेबां मोजांबो नांनाय नङा आरो मेथाइफोराथ' ससे रोजाबाना मोनसे मेथाइखौ फ्राय 2 मिनिट 3 मिनिट बिदि रोजाबथारो दा 2-3 मिनिटखौनो जुदि आं आबुङै होआब्ला बा नोंथांमोना बेखौनो नायनो बायोब्ला नायनायनि जेबो मुलाम्फायानो थानाय नङा ओंखायनो खमसे खम मेथाइखौथ' एसे खोनासं आरो मोनसे मेथाइआ गैथाराबाबो 3 मिनिटनि जाथारगोन दा 3 मिनिटखौ होनो थांनायावनो नैया बेबायदिहै आं भिडिअखौ लाना फैलायबाय नोंथांमोना नायदो जों आरो गुबुन न'खरसेनाव थांलायबाय बे न'खराव मा मेथाइ रोजाबखो बोरै मोसाखो सोर बेसेबां रंजाखो जोंनि उदालगुरि जिल्लानि भकतपारा हालामनि सिङाव थानाय कसारिपारा गामिनि जोंनि गामिनि रायजो राजाफोरा रंजानाय मोनसे नुथाय बे भिडिअ बे आंनि नैथि खोन्दो 2023 नि नायब्लानो जाबाय सेनं कसारिपारा गामि आफादनिफ्राय बेबादि बोसोरफ्रोमबो रंजाबोबाय थादों आरो दिनैबो माने जों रंजादों 1 बैसागो खालारनिफ्रायनो जों जागायनानै दिनैसिमहालागै बे रंजानाय हाबाफारियाव गामिनि गासैबो बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो ज' जानानै जों रंजादों आरो न'खर माने हाबनानै बयनिबो सेथ्लासिम थांनानै जों माने रंजानाय जि हाबाफारि बेखौ जों माने खालामबोबाय थानाय जादों दा बेवहाय बयबो रायजो राजानिसिम जोंनि सेनं कसारिपारा गामि आफादनिफ्राय रंजालि बैसागो फोरबोनि गोजोन हामग्लायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय साबायखर बरिया दा नैया बेथिं हाबलायनोसै नै
मैया नोंथांमोना नुलायबाय जोंनि न'नि सोनाबहा जोबथा गामिनि जोंनि गामिया एकदम खोलाहा जोबथा न'खरसे बयनाबो साहा खोला दंखायो खिन्थु बे न'खरा जाबाय सोनाबहा केहुटुलि थांनाय लामायाव जोबथा न'खर अबनि कुमार बसुमतारीनि न'खराव जों रंजाबाय नोंथांमोना नुदों बे अबनि कुमार बसुमतारीनि न'खराव रंजानायनि भिडिअखौ आं नैथि खोन्दोआव दिन्थिबाय थामथि खोन्दोआव आरो न'खरसेनाव दिन्थिलायसिगोन बेबायदि आं न'खरसे मोनसे खोन्दो होलांबाय थानोसै बांद्रायबो गोलाव नङा आरो गुसुंद्रायबो जानाय नङा आरो न'खरफ्रोमखौ दिन्थिब्लासो बयबो गोजोननाय मोनगोन आरो नोंथांमोनाबो नुगोन आरो न'खरफ्रोमाव दिन्थिनायनि ओंथिया बेनो न'खरसेनावथ' जोङो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबाय गासिबो मेथाइखौ रोजाबा जिहेथु ओंखायनो न'खरफ्रोमावबो एसे गुबुन मेथाइफोरा जालांबाय थागोन जिहेथु बे ओंखायनो न'खरफ्रोमनिखौबो दिन्थिनांगौआ गोनांथार अब्लासो नोंथांमोना आबुं मेथाइफोरखौ खोनानो मोनगोन थेवब्लाबो आङो गासैबो न'खरनि न'आव थांनानै भिडिअखौ खालामासै जिहेथु मायबा मायबि मोननैसो थालांनोबो हागौ मेथाइफोरा थेवब्लाबो आं दा न'खरनैसोआव थांनानै नैथि न'खराव नै आंनि भिडिअआ थामथि न'खराव नैथि न'खराव बे फैबाय थामथि न'खराव बेलेग मोनसे मेथाइ एखेखौनो रोजाबबाय थाया एसे बेलेगखौ रोजाबबाय थायो जिहेथु अब्लासो आंबो आबुं माने न'खरसेनाव आबुं मोनसे मेथाइ आं दिन्थिलांबाय थागोन आरो बे बोसोराव जायाब्ला फैगोन बोसोराव आरो जालायगोन बेबायदिनो माने आं दिन्थिबाय थागोन प्रत्येकटु बोसोरनि माबायानो एसे बेलेग जाखाबाय थागोन जिहेतु ओंखायनो इसोरा फोथांना लाखिनायसिम आंबो नाजाबाय थागोन इसोरा आंखौ अनथों आंनि जिउआ गोलाव जाथों अब्लासो आंबो नोंथांमोननो बेबायदि भिडिअखौ लाबोबाय थानो हागोन बेखौनो आं इसोरनि सेराव आर'ज गाबखाबाय दाखालि 1 तारिख बैसागआव आफा बोराइ बाथौ आनान गसाइ अबंलावरिनि सेराव दा बे खोन्दोखौ आं बांसिन गोलाव खालामलिया फैगोन खोन्दोआव आरो गुबुन न'खरसेनाव थांनाय भिडिअखौ आं दिन्थिनोसै न'खरसेयाव मोनसे खोन्दोहै आं लांबाय थानोसै आरो आसा खालामो नोंथांमोना थारैनो आंनि बे खोन्दोखौबो नायनानै मोजांखौनो मोन्दों जानांगौ आरो मोजां मोनमारदोंब्लालाय आरो माथो दंबावो बेनो आंनि गोजोन बेनिख्रुइ आरो मा नांबावगौ ओंखायनो बे भिडिअखौबो आरो गोबाव आरो गोलाव खालामालासै बेखिनियावनो दोनथ'लायबाय जोबथारनायाव आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो इयुननि खोन्दोफोरखौबो बेबायदिनो नायनानै आंखौ हेफाजाब होगोन मिजिंथिनानै बे खोन्दोखौ आं बेवहायनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों